Welcome to my YouTube channel guys. Goदान मोनसे भिडिअ बरायलायनो थालायबाय दिनै मा जागोन नायलांबाय थादो आरोना मा थांनो सलाखौ नायलायनि एसि हाबा बार हाबा आरो नायना जागा गेजेरावनो जि जायगाथिं गोलोमोना बे गेजेरनि हाराया बे गोलोमनाय हारायावनो बेयावनो माने गब्लं माबा जिनाय आरोना फैनाय नुवाखै नै जाबावनो हाबावो जिबौखायो बे गेजेराव नै आरोना गाइस सालिखांबाय बिसोरो सिथिङाव दोन नियाव गलायगोन आरोना नियाव गलायगोन बेफोरखौ माने प्लास्टार खालामगोन आरो बेफोरखौ प्लास्टार खालामगोन प्लास्टार खालामनानै नेटनिफोरखौ गिदिर गिदिरफोरखौ प्लास्टार खालामगोन आलासि खानाय जना दंफैयो नै गुवाहाटीनि आलासि फैदो फैना नङाय हा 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 बिराद ना एबार गौरांफोरानो जा गिदिर गिदिर बान गालांजोबखादो थाबजा आयुनि बेखौ प्लास्टार खालामनो आरो नै आलासि जानायखौ आं दायो खाथियावनो देखायनायदों आरो ना तकुने হয় Mùi thì khai bó này mùi বিরাট লাজ করে একটু ayo trông đi sạc ra được rồi nó hoa hôi chịu itu tuổi माबा नायो बिसिना बिरि बिलालायो आरो ना नै लोगोफोर आलु बाथोन आलु भाजादो ओमफ्राय दालि बाथोनदो ओमफ्राय फुंनि खाजाखौ जागोनसै आरो ना दायो जिखुनु जाया लोगोफोर जाग्रोना लानोसै बिनि उनाव जा देखायनांगौ बेफोरखौ देखायबाय थानोसै आरो ना नै दायो गावसोरनिया ओमफ्राय बेयाव काजु बादाम दं एलाइसि दालसिनि माबा माबि सिनि टिनि होना संगोन गाइखेर साखेर नोंलाय मा मोनसेल' जायादे आरो बेसरनि साखनि जागोन ओरैबायदि डायलग होयै होयै माबा तामिलफोरनि फिथाइयाथ' दा दालि मैगं मोनखागोन नों बिगुरबो जिरा लाजिलायबावो आं लाजिदो नामा मोजां सालि दा बेबायदि माने खामानि मावनायफोरा डायलग मारिगासिनो आरोना गावसोरनि जानाय जाथायफोरखौ
बर'नि जाबाय आं हारसिंनो मेथाइ बुंबाय सोरबा थैगोन हमजागोन फायदो बिदि बारसानसै होननानै गावसिनि जानाय जाथायफोरखौ खोन्थागासिनो आरो माने मेगननो जादो सा मैगं नै सा संनो जादो आलुबा जादो ओमफ्रायो माइ दालि बाथोन सा सोमनानै गोथाव नांदो ओरैबायदि माने सान्दुं दुंखावजोब्बाय आरोना मा सान्दुं दुंखायाखै नामा होमबालाय दामाम सान्दुं खारबाय सायहा नागिरनानै सायहा नागिरना खारदो नामा गरम मोनदों नामा दे न'खौल' बरनग्रोना होदो बेनि उनाव एसि लगायजोबगोन थाफैबाय था एसि नांगौ दा नोंनोबो एसि नांगौ दा एसि नांगौबा र' न'खौल' बानायग्रोदो दे मोजां न'खौ बानायग्रोदो दुब्लिया बेसेमोन फायनो हायासै आरो बोरमा दारि साना लागायगासिनो आरो दा नै बाजै सिबदोंबा बाजै सिबदोंबा मोजां सिबदो बाजै बाजै मोजां सिबदो नङाबा आदादो होजागोन नोङो सिबाबो मोजां बाजैनि बिदा माबा लोगो खामानिखौ मोजां मावदे नोंलाय बिमाय जायो ना बिबथै जायो हा मा जायो दे खनलाय ससे रोंमारोबा खननो होबा सिरि थायो ओरैबा हले लागायगासिनो जिलाया मा लाजिस्लु माखो बिदि गोरा जानांगोन ना ओरैबायदि माने मुस्लिम मोसौ जाग्राखायनो सालायल'सो बेखौनो मोजां मावा बिसोरो मोसौ जाग्राफोरखौ मुस्लिम दारि गोलावफोरा बिखौ नंगौना नङा दिनैनिया जोबथ'बाय आरोना दै माबा खालामना होबाय दैदो ओमफ्राय सिङाव गब्लं दंमोन बेखौ माबा खालामबाय ओमफ्राय दैदो साफा खालामबाय आरोना ओमफ्राय इसोरो फुजा होबालायबावो बाजि मोना नों मिनिखायनोथ' थबनो बाजि मोनाखै नोङो मोनगोनायखाय